Kuilana media takoksana hambai oti porjorani जों तिनी ककिसा सानानि बागै बाध्यता मांखा ककनका आहायसे थांनाय 26 तारिखआव मानदाय कायराय विलेज कमिटिनि खबजागो बिदामुरा गामि ताखुक मंगल देब्रमा न बिस्कां दादाक सिदाक दिनेश देब्रमा बुई बुथारै सिबिका ताखुक दिनेश देब्रमा ब एकजन IPFT नि लिडारिं एखौ कर्मी तंमनि आबुनो रगै किसु पत्र पत्रिका प्रतासा त्रिपुरा हनि कैसे पत्रिका तंग आ पत्रिका सैनै ताखुक संनो आबुनो सानामु संग अजथा तिप्रा मथन दुसिरुय अजथा बुबाग्रानि जे नाहारमुं काहामनो दुसिरुय बुनि मकला हामिया खलायनानि बागै तिप्रा मथन बुथारनै सामानि बागै आरो साताइक्लायो मंगल देब्रमा 2020 नि सिमिनो तिप्रा मथा सहयोगिता खलाय तिप्रा मथनि कर्मी हिसाबै सामुं ताङै तंनाय बुथारनाय दिनेश देब्रमा 2017 नि सिमिनो IPFT नि कर्मी नि परिचित अंजा आबो लुकुरक যথেষ্ট साइमानो आबनो सानानि मुसंगो जे तिप्रा मथन दुसिरमाना आबो ब्लाइके अननाय आबो न जों ब्लाइके निन्दा जानांगौ चिनि तिप्रा मथन दुसिरमानि बागै